खुलुमबाय लोगोफोर सैथो बाथ्रा खोनासंनो थाखाय मानसिनो गोहो नांगौ बहुत सुबुंफोरानो सैथो बाथ्रा खोनासंनो जोबोद बायो आरो आं अराय सम जिकुनु भिडिअआवनो सैथो बाथ्रासो खोन्थायो आरो बेखौ नोंथांमोना नुनोबो मोनो आं सिगांबो मोनसे भिडिअ खोन्थादोंमोन जे आं मन्दिरफोराव बारा थाङा मन्दिराव थांनोनो आं लुगैया मानोना बै मन्दिराव थांनाय लोगो लोगो बेनि सिगाङाव मोनसे दान होनो थाखाय मोनसे बाक्सा बानायना दोनो बा मन्दिराव थाङोबाथाय आजिखालि मोनसे रुल जालांदो जे जोंनि आखायाव माबाफोर प्रसादफोर बुट माबा माबि नालेंखर बेफोरखौ लानानै थांनो गोनां जायो आरो आङो सानो जे इसोरा माब्लाबा प्रसाद जायो नामा बा इसोरा माब्लाबा जोंनाव रां बियो नामा बा गोबां सुबुंफोरा जाया लोङाबो थायो माब्लाबा लघनै थायो इसोरा सोरनोबा खोन्थाफैदों नामा जे लघननि थाबाथाय आं नोंसोरनो फिथाइखौ बांसिन होगोन होननानै आशीर्बादखौ बांसिन होगोन होननानै बिदि जेब्लाबो जानो हाया इसोरखौ सिबिनाया जाबाय निजेनि गोसोजों खोन्था नोंथाङा गोसोजों जेसेबांनो इसोरखौ मानियो एसेबांनो इसोरा नोंथांखौ फिथाइखौ नोंथाङा मोनगोन आरो बे बाथ्राखौ आं मानो खोन्थादों दिनै नोंथांमोना खोनासंनानै आसरित मोनगोन जे मोनसे मन्दिर बानायनाय जादोंमोन बिजेपि सरकारनि थ्रुयै गोबां सुबुंफोरा लाख लाख रां डनेसन होदोंमोन आरो बै मन्दिरनि मुङा जाबाय अयोध्यानि राम मन्दिर आरो बे राम मन्दिर बानायनायाव गोबां सुबुङानो जेसां हागो गरिबलाय धोनिलाय जाय जेरै हागो सहाय खालामदोंमोन दाना बाथ्राया जाबाय बे मन्दिर बानायनायाव आंहा जेबो अखान्थि गैया बा जेबो आंहा बेयाव बिरोधि गैया खोन्थाया जाबाय मा थांनाय नै जुननि 18आव मोनसे सासे मिनिस्टारा अखिलेश यादव बिथाङा मोनसे टुइट खालामो जे बे मन्दिराव सिखाव जाबाय दोङो गोबां रांनि हिसाब निकास गैया आरो नोंथांमोना मिथिगौ राम मन्दिरा बिराद गेदेर मन्दिर मोनसे आरो खोनानो मोननाय बायदिबाथाय सानफ्रोमबो 10 लाखनिफ्राय 20 लाख माने बेयाव डनेसन फैयो सानफ्रोमबो ओरैबायदि मानसि थाङो बेयाव आरो लोगोसे किसुमान टाइमावथ' 50 लाखहालागि बेयाव डनेसन थाङो होननानै नाथाय बे डनेसनखौ जायफोरा हिसाब खालामोन बा बेयाव मोनसे कमिटि दाना होयो बेखौ सोर दाना होयोमोन बिजेपि सरकारा आरो बिजेपि सरकारा दाना होनाय बै कमिटियाव सासे सम्पद राय होननाय मेन मानसि आरो बिनि आन्दारावनो गासै बेयाव सोर अबेयाव डिउटि मावगोन सोर मा मावगोन मावा बिनि आन्दारावनो सलायो आरो दिनै बेयाव मिथिनो मोननाय बायदिबा जि रुमाव फैसाफोरखौ सानोमोन मोनायाव बेयाव मोनसे रुल दंमोन जे सानफ्रोमबो फैसाखौ बहनना लाबोना मोनायाव साननानै अखानायै बेखौ बेंकआव दोनहैनांगोन होननानै आरो अलरेडि बेंकआबो बहुत बार जनायदोंमोन जे बेयाव हिसाब निकासा मोजां जायाखै बेयाव बिराद गेदेर माबा सलायबायदों होननानै नाथाय थेवबो रावबो फोथायाखैमोन खिन्थु एबार आखाइनो हमजानाया ओरैबायदि जायो जे फैसा सानबाय थाग्राफोरा जायफोरनि दरमाहाया मात्र 12,000ल' नाथाय बिसोरो ओरैबायदि प्रपार्टि खालामदों ना जाय जाय राम मन्दिराव खामानि मावदो बिसोरनि प्रपार्टिफोरखौ नुनानै गासैबो सिन्थायाव गोलैदो आरो भाबिदो जे दरमाहाया 12,000ल' नाथाय माबोरै इमान गेदेर गेदेर न' खादो माबोरै इमान गेदेर गेदेर गारि लानो हादो बिसोरो आरो बिसोरनि न'खरफोरा गोदो माने बायला सिलामोन जेबो मोजां न'खरनि मानसि नङा नाथाय बै मन्दिराव थांनाय लोगो लोगो बिसोरनि न'फोरा ओरैबायदि जालाङो जे हर गेजेरावनो माने सेन्स आरो बेफोरखौ नुनानै सुबुंफोरा कमप्लेन खालामो आरो जेब्ला बे अखिलेश यादवा बे मोनसे टुइटखौ खालामनायनि उनाव गोबां सुबुंफोरा नागिरनाबो थाङो जे आङो ओरै रुपानि एसां किल' रुपा जन्था बानायना हरदोंमोन रामनि थाखाय बा सोरबा इथा बानायना हरदोंमोन बेफोरो बोरो जेबो गैया गोबां सना रुपा रां माने बिनिफ्राय गायब जाजोबदो जायफोरा सानो जाय बेखौ सलायबायदोंमोन बिसोरो गायब खालामजोबदो दा नोंथांमोना साननानै नाय भगबाननो फैसा नांगो ना बेयाव थानाय मानसिफोरनो फैसा नांगो जेब्लानिफ्राय नोंथाङा बे इसोरनि मन्दिराव थांनानै रां होआगारा फुलल' होग्रा जा गासैबो जुदि बे मोनसे खामानिखौ मावबाथाय
नाय बे मन्दिरफोराव पुजारियानो सासेबो थानाय नङा आरो दिनै बे बिजेपि सरकारनि दिनाव मन्दिर लुथिनाय मोनसे बिराद गेदेर स्केम जोङो नुनो मोनदों खोनानो मोननाय बायदिबाथाय 200 करोड़ल' बुंदो नाथाय किसुमान रिपर्टारा बुंदो जे हाजार हाजार करोड़ टाकानि बेयाव स्केम जादों होननानै आरो बे थाखाया ओरैसो जानो हाया जे बिसोरल' लुथिदो होननानै बे थाखाया माबोरैबाबा इनडाइरेक्टलि सरकारनिसिमबो मोनहैगासिनो दंमोन नङाबा इमान गोबां रां लुथिनायनि खबरखौ मोननानैबो मानो सरकारा जेबो एक्सन लायाखै दिनै बै सम्पद राया रिजाइन होदो बे पदनिफ्राय जि पजिशनाव दंमोन बिनिफ्राय रिजाइन होदो नाथाय फैसाफोरखौ लाना थांखांना दा रिजाइन होबाथाय मा लाब बै रिजाइन होनायनि उनाव बेफोरनि जि हिसाब निकास बेखौ सोर होगोन आरो बेफोरखौ गासैखौबो तदन्त खालामनो थाखाय एसआइटिबो बहायदो नाथाय एसआइटिआबो बै बिजेपिनिनो सोरबा सुबुंफोर आरो दा मिथिनो मोननाय बायदिबा बै जेब्ला मन्दिरखौ बानायजेनदोंमोन बै मन्दिर बानायजेननायनिफ्रायनो बै जायगायाव स्केम सालायगासिनो दंमोन माबोरै मिथिनो मोननाय बायदिबाथाय 2 करोड़नि हाखौ 18 करोड़ाव बायनाय जादोंमोन होननानै मिथिनो मोनबाय दोङो मोनसेनिफ्राय मोनसे गेदेर गेदेर माने खुला जाबोदो बिनि स्केमा आरो उनालागि मा जायो मिथिया दाथ' बिनि तदन्त सालायगासिनो दङ किसुमाना बुंदो जे बिजेपिनि जि मनज बाजपेयी होननाय सासे मन्त्रि दङ बिहारनि बिथाङा बुंदो जे मन्दिरखौ जों बानायदो जोंनि इस्सा जों जि खालामो इसानि बिफानि फैसाजों बानायदोंमोन नामा बेयाव गासै सुबुंफोरनि टेक्सनि फैसा बा सुबुंफोरा दान होनाय फैसाजों बे मन्दिरखौ बानायदोंमोन नाथाय दिनै बिजेपि सरकारा बे मन्दिरखौ मोनसे बिजनेस मडेल बानायदों जे मन्दिर बानाय आरो बेयाव होनाय रांफोरजों एन्जय खालाम दा नोंथांमोना मा सानो बेखौ कमेन्ट बक्सआव आं मिथिनो लुगैयो लोगोसे जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो लोगो मोनगोन बिदिनो मोनसे इनफरमेटिभ भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअ अब्लासिम गोजोन्थों।